मालानि दखानाव दिनै सिखाव हाबदों दा खयथायाव हाबखो मिथिला बेखौबो ओमफ्राय दा माल माथायाथ' लांजोब्बाय मेथाइ लांबाय थाव लांबाय थांखु बायदिसिना बिदि बुस्थुफोरखौ लांजोब्बाय आरो दा ओरैनो बेसेबांसो रांनि ओरैनो दा दंमोन 30-35 हाजारनि दंमोन माला बे बुस्थुआ दा गैला ओरैनो चक्लेट मोननै मोनथामसोल' बयाम गालांदों सिगाङावथ' बेबायदि खावफेराखैमोन गोदान खुलिजेननायनिफ्राय दिनैसिम सिखाव गैफेरामोन एबारसो फार्स्ट खावजेनबाय आरो सन्देहआथ' दा जोंलाय आरो सोरखौथ' सन्देह खालामबावनो जों दा मिथिला दा सोर खावदों सोर खावा दा जोंथ' मिथिला बेखौ दा बेनो आरो पुलिस प्रसासनखौ एफआइआरथ' होआखै जायखिया ओरैनो जास्ट ओरैनो इनफरमेसन खुगाजों बुंहैनाय जाबाय आरो ओमफ्राय दा ओरैनो गावसोर पेट्रलिंआव फैनो होनदों दा सफैथ'वाखै दा खयथायाव फैगोनथाय ओरैनो बे जायगायावल' नङा रुनिकाटा थानानि सिङावनो गोबां जायगायाव दाब दाब जायगायाव सिखाव खावनायखौ जों नुबाय थादों ओरैनो नोंथाङा मा जाहोननि थाखाय बेबायदि सिखाव खावनाया जाबाय थादों होननानै नोंथाङा सानो बेथ' सिखावा जोंनि सन्देहआवथ' बे जाग्रा बे ड्राग्स जाग्रा बायदिसिना जाग्रा बिसोरनो जागोन बेयो जोंथ' जेरावबो खोनागासिनो दं खोनानायालाय दा बिसोरखौनो बयबो सन्देह खालामनाय जादों आरो नोंनि दखानाव हाबनाय सिखावखौ पुलिस प्रसासनाव हमनो थाखाय मा खावलायगोन दा ओरैनो जोङो सब समाय ओरैनो पेट्रलिंआव गिदिंनो एसे माबा खालामनाय जाबाय आरो ओरैनो मोनाफ्राव एसे पेट्रलिं होथों होननानै इनफरमेसन होनाय जादों आरो बेखिनि सिखावखौ हमनांगौ होनना साननानै सिखावखौथ' मोनोबाथ' मोजांमोन दा सोरखौ सन्देह मानानै सोरखौ मोनगोन दा बे आरो दाम गोसा बुस्थु हिसाबै दाम गोसा हिसाबावथ' बे माबाया दंमोन बिस्कुट एरिया दंमोन एसे दाम गोसायाव ओमफ्राय नैबे थांखुआनो गैयाबाबो 6,000सोनि दंखायोमोन थांखुआ ओमफ्राय नैबे कम्पिउटार फारला दंमोन बिसोरनो ओमफ्रायथ' ओरैहाय दामि बुस्थुआ एसेबां गैलामोन आरो माबाफ्रा बेवहाय दखान होनानै बेसेबां बोसोर जाखो बाहाय दखाना जोङो माबायाव 2012निफ्राय होदों 2012निफ्राय नै दिनैसिम सोलिनानै दं आरो बेंटल बान्दुगुरि प्राननाथ मुसाहारि बेथ' जोबोरैनो गाज्रि एक्सुवेलि जोंनि जायगायाव बेफोरबायदि जानो नाङा बेथ' बेबो बेजोंनो मावना जानाय मानसि खोब खस्थ' मोनो बे हिसाबै जोंनि आउटपस्टनि प्रसासन बिसोरो एसे मोनाफ्रावहाय पेट्रलिं खालामोबा एसे मोजां जागौमोन आरोखि जोङो नुनो मोन्दों बेंटल एरियाल' नङा गुबुन गुबुन जायगायाव माखासे ड्राग्स लानानै माखासे सेंग्राफ्रा दुथां खामानि मावनाय बबेबा सिखाव खावनाय सोरनिबा मबाइल सिख'नाय बेफोरबायदि अनेक गाज्रि खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों दा बे खेत्रआव नोङो पुलिस प्रसासनखौ ड्राग्स सोबनानै बेरायनानै गाज्रि खामानि मावग्रा बिथांमोन हमनो थाखाय नोंथांमोना माबायदि खावलायगोन गामि हिसाबै जोङो एक्सुवेलि बेथ' जोबोर गाज्रि ड्राग्स लानाय फेग्रा मुवा लानाय बेखौथ' समाज बेरेखा खामानिखा एक्सुवेलि जोंबो हानायमानि पुलिस प्रसासनखौ जोंबो हेफाजाब होनांगोन हमनो थाखाय बेखौहाय फोजोबनो थाखाय दा आंनि खावलायनाया बेनो जे बयबो जाहाथे पुलिस प्रसासनखौ हेफाजाब होयो हानायखिनि खबर हरो दा बेखिनि ओरैनो प्राननाथ मुसाहारि बिथाङा मा मावोमोन प्राननाथ मुसाहारिया जे बेखौनो मावनानै जायो प्राननाथ मुसाहारियाल' जे बिदि मावनानै जायो बे नङा गोबाङानो बिदि मावनानै जायो दखान फिसा फिलौ दखान बेब'साय खालामनानै जायो जाहाथे आरो प्राननाथनि दखानाव सिखाव जानाय बायदि आरो गुबुन मानसिनि दखानाव जाहाथे बिदि सिखाव जाया दा बिनि थाखाय आङो पुलिस प्रसासनखौहाय खावलायहरो जे टाइम मथे पेट्रलिं खालामो बेखिनि